खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायाव हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दासान्दि आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर, अखा बोथोरबाबो बेरायनो ओंखारलांबायला, न'आव थाबाय थानो बानानै बिराद अखा हागासिनो दङ, जेरावबो ओंखारलांनो हाया। होमबाबो बेरायहैनोसै आं दसे ओरैनो। दैमाखौ नायना फैनि र', दैमाया देरदोंदां एसे बेरायनाय बाजिनो। दैमाया एसे देरमारदोंथ' आरो अखाबो हागासिनो दं। लामाखैसो फैजोब्बाय आरो दैयानो, सिगां बिदि नङानोमोन। न'फोरा बिराद खस्थ' जायो दैज्लाङाव, लोमसावजोबो एसे अखाबानो, खुरखाजोबो लामाखौ। दायो थांनोसैलाय बिजिरथिलानाव, बेरायना फैनोसैलाय हारसिंसो आङो दा, रावबो लोगोबो गैया। स्कुलखौ नुहुरहांबाय नै, जोंनि हाइ स्कुला बेनो। गोदो जों बेयावनो फरायदोंमोन आरो बेयो जाबाय मेन गेट। ओमफ्राय नै बिथिंजाय गार्देन खालामदों, माइबो रज'ला जोब्बाय, माबा हालदैबो गायदों। दायो आङो मोनलायबाय पन्सायत, खाथि गोजाखा आरोना, स्कुल पन्सायत। थांबाय थागासिनो आङो दा बिजिरथिलानसिम। माइआबो मोजां जाहांबायानो, सोमखोर जाबाय, अबेबाथ' ओंखारबायानो। बोथोरा माबा खोमसि जादों आरोना, अखाबो हागासिनो नालाय। आं फैना बिजिरथिलानि न' मोनफैबाय आरो दायो। बिजिरथिलानिफ्राय फैफिनलायबाय, थांनोसै एबार न'आव। एसे मोनाहांबायानो माथो। लोगो मोनलायबाय नै, गामियाव थांफानो नै इयो। बेरायहैनोसै ना दसे, जों दा बेरायहैनोसै आरो लामा दसे सानैजों। हाजासिगोनसो अबेबाथ'। ओंखारमारबायना नै, नाहरब्रा एसे। हाजोखौ बिराद समायना नुहुरदों आरो, माने दा अखाबो गारबायना, जोमैबो दंजोबो नालाय बिराद मोजां नुदों। एबार दखानाव फैबाय जोङो, बेराय मेथाइ जालांसै। दे दखानि, साना बानाय जोंनो। साना बानायगासिनो दं नै, देखायलाय एसे माबायदि जादों। गोबावथार जाबायमोन जायैया। थांदो, थांदो दे, जोंबो थांसै। जोंबो नै थांबाय सासेयाबो। पटल हानोसैलाय आङो दा हराव संनो नै, स्कस आरो स्कस, ओमफ्राय पटलखौ भाजा एवगोन। स्कसआ जाबाय, दालिजों ओंख्रि संगोन आरो दा आं हाबाय थानि र'।
दायो आङो हाखांबाय मैगंखौ नै जमा हाबाय आरोना, ओमफ्राय दा सुखांनानै बासिनानै गावबागाव संनोसै। भाजायाबो मोनबाय, हायस्लिनानै दोनबाय आरो आङो। दालि ओंख्रियाबो मोनबाय नै। बयलारजों सिब्रु बेबो मोनबाय, दा जानोसै। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।